बिनि गथ'आ गाबनानै ओंखाम जाया एखमबा आरो स्कुलाव थांनो थिनबाबो थाङा आदानि बादानि लामायाव बेरायबाय थायो हारसिङै बेनिखायनो अननानै जोंना रैसुमै बिनानावा रैसुमै होनो नामा नामखौ रैसुमै बिनानावा फैफिनदो दा नोंनि फिसाय आंगो फिसाया नोंखौ बजबनानै लाफिनगोन होनदों गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनै आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों चिरां डिस्ट्रिक्ट गामि सान्थिफुर खाग्राबारि गामिनि रैसुमै नार्जारिया 2 मान्थ सिगांनिफ्रायनो गोमानानै दङ। बिथांनि हासबेन्ड खन्थाइ नार्जारिया गोबां दुखुजों जाया लोङा जानानै दं आरो बिथांनि आंगो फिसाला बिथाङाबो जाया लोङा बिमानि थाखाय ना स्कुल ना बहा फरायनाय मानाय बिथाङा गोसो गैयै जालांनो हमदों। लोगोसे आलाय सिलाय जेराव मेरावनो थाबायबायनायनि माखासे खौरां दैथायहरदों जोंनिसिम। बिथांमोननि गामिनि रायजो राजायाबो मा बुंखो नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। लोगोसे बिथांनि हौवा खन्थाइ नार्जारिया दुखुजों मा फोरमायखो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा थारैनो बुजि मोनगोन। बिथाङा सोरजोंबा थांदोंब्लाबो रैसुमै नोंथाङा सोरजोंबा थांदोंब्लाबो बा बहाबा कम्पानियाव खामानि मावनो थांदोंब्लाबो नोंथाङा गावनि हौवाखौ गोसोखांनानै न'आव फैफिनगोन, गावनि गथ'खौ गोसोखांनानै न'आव फैफिनगोन। आरो बिथांजों लोगोसे रैसुमै नार्जारिनि बिब' आंगो जसना बिथाङानो बिथांखौ जों लांदों होननानै मोनसे सन्देह खालामनो हादों। लोगोसे बिथांमोननि न'खरनि बा गामिनिफ्राय फोरमायहरनाय लेखायै। नाथाय आं बेखौनो खावलायो जोंनि बर' समाजनि बिदा फंबाय गासैनिसिमबो आं खावलायहरबावनाय लेखायै बिथांमोनाबो बिथांखौ रैसुमै नार्जारिखौ जों बहाबाफोर नुयोब्ला बिथांमोननि न'खराव खौरां हरगोन। लोगोसे बिथांमोननि हौवाया फोरमायनाय लेखायै बिथांनि हिनजावखौ मोनोब्ला 20,000 रां बान्था होगोन होननानै बिथाङा खावलायदों। लोगोसे आंबो बेखौनो बुंनो सानो रैसुमै बिनानाव नों गावनि हौवाखौ गोसोखांनानै गावनि उन्दै गथ'खौ गोसोखांनानै नों न'आव फैफिनगोन, गावनि हौवाजों मोजां संसार जाफैगोन। नोंनि हौवाया नोंनि सायाव अयथासार खालामदोंब्लाबो नों समाजनो फोरमायनो हायो, गामिनि रायजो राजानो फोरमायनो हायो बिनानाव। नों जाहाथे नोंनि न'आव फैफिनगोन, नोंनि न'आव फैनानै गावनि हौवाजोंनो रुजु-रुमाय संसारखौ जाफैगोन। आं बेखौनो खावलायो जाहाथे जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोननिसिम आरोबाव आंनिफ्राय मोनसे खावलायहरनाय जाहाथे जों बिथांखौ बहाबाफोर नुयोब्ला जों हमनानै दोनगोन, हमना दोनना न'खर फारसे फोरमायहरगोन। बिथांनि हौवाया मा बाथ्रा बुंलांदों नोंथांमोना खोनासंलांदो, थारैनो बुजि मोनगोन। गोबां दुखुजों दं, गोबां साननानै दं रैसुमै नोंनि थाखाय। आरो जसना नों गावनि बिनानावखौ लांदोंब्ला न'खर फारसे दैथायहरगोन आरो नों लाबोनानै दोनफैगोन। आरो बिथांजों सोरबाफोर दंफायोब्ला रैसुमै नार्जारिजों सोरबाफोर दंफायोब्ला नोंथांमोना फैसाखौ मोननाय नङा दासान। नोंथांमोननो फैसाखौ आंब्लाबो सोनानै हरगोन 20,000खौ। नाथाय नोंथांमोना बिथांखौ हमनानै होगोन आरो बिथांनि गथ'खौ साननानै हमनानै न' फारसे दैथायहरगोन। फैसाखौ मोननाय नङा होननानै दासान। नोंथांमोना मानसिखौ दङब्ला आंनाव कल खालाम, आंजों रायलाय, आं नोंथांमोननो आंनि थ्रुयैनो 20,000खौ आं सोनानै हरगोन। जाहाथे मानसिखौल' मोननांगौ, जाहाथे जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि जाबाय थाया। आं बेखिनिखौनो खावलायो जों गासैबो बिथांनि फारसे नोजोर होगोन। नांफिनगौ बिनि गथ'आबो बिदिनो गाबो आरो गोसोखाङो सानफ्रामबो। जोङो दा नांफिनगौ बेनि गथ'आ 7 बोसोर जाबाय। गोबां खस्थ'जों आंनि फंबाया दङ। हिनजाव गैयाबा जोंनि न'खरा माबायदि जायो जों मिथिगौ बयबो बिमाफ्रा। बेनिखायनो जों बे रैसुमैखौ नांफिनगौ। फैफिनदो, जों नोंखौथ' बुवाखैमोन, जोङो नोंखौ जेबो बुङामोन। अब्लाबो नों फिसाइ गैयियाव नोङो थांनानै खारलांदों। नोङो बेबायदिनो सानफ्रोमबो बेबायदि खालामो। जेबो मावनाङा, जेबो खालामनाङा। फिसायानो गोबां जगार खालामनानै लाबोयोमोन। बे समावनो फिसाइ गैयियावनो नोङो खारखोमालांदोंसो, खामानिसो मावहैदोंमोन। एसे समावनो नोङो थांदोंमोन। नोङो गावनि फिसाखौबो थगायनानै बे खारलाङो। गावनि फिसाखौ दखानाव मेथाइ लायदो होननानै बे बुंदोंमोन सानसेखालिबो। बे समावनो गावनि गथ'खौ गालांनानै बियो थांदों। बिनिफ्रायनो बियो फैफिनाखै।
दासिमबो जों बेखौ मोननो हायाखै सिगाङाव बिनि फन नाम्बारा जायोमोन जेब्ला पुलिसनो केस हैदोंमोन बिनि नाम्बारा लकेसना नांदोंमोन बिनि समावनो उनावहाय बिनि लकेसनाबो नाङाखै आरो बिनि नाम्बाराबो जायाखै जोंनो दा रैसुमैखौ जोंनो नांफिनगौ बिनि गथ'आ 7 बोसोर जाबाय बे बिमाखौ गोसोखांबाय थायो आरो जों बिमा गैयाब्ला गावनि गथ'आ माबायदि जायो जानाय लोंनाय थानाय मोजां जाया जों बेखौ मिथिगौ बयबो बिमाफ्रा बिनिखायनो जों खावलायो रैसुमैया दे फैफिननांगौ होननानै आंनि बुंनांगौआ बेखिनियानो नोंथांमोनहा बे बिनानाव रैसुमैखौ हमनानै हरथारनांगोन माने बिनि न'खरा सान्ति गैया दा बे फिसाया गाबबाय थायो बिनि फिसाया 7 बोसोर जाबाय दिनै बे फिसाया ओंखामबो जाया दैबो गाङा बियो आलाय सिलाय थालाबायो स्कुलावबो थाङा एसेनोसै आंनि बुंनांगौआ